खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ नुनो मोन्दोंमोन बावैसो सिगाङाव 19 सेकेन्डनि मोनसे भिडिअ भाइरेल जानाय, जेराव गोबां सुबुंफोरा नायदों आरो गाव गावनि ससियेल मिडिया एकाउन्टनि गेजेरजों शेयार खालामनानै होनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। मख'नो गोनांदि बे बोसोरनि बावखुंग्रि फोरबोनिफ्राय गोबां नुथायफोरा सोराङाव फैदों। बेबायदिनो 75,000 एबा 75,000 फलोवार गोनां गावखौनो इनफ्लुएन्सार महरै फोरमायग्रा मुलि फानग्रा रनजित ब्रह्मनि आखुआ सोराङाव फैदों, जेराव रनजित ब्रह्म मुंनि सासे ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारा मोनसे भिडिअआव सासे हिन्जावसा एबा हौवासा आखुनि सुबुंखौ गाज्रि आखु दिन्थिनाय नुनो मोन्दों, जेराव भिडिअआव नुनो मोननाय जादोंमोन दि मुलि फानग्रा सुबुङा हिन्जावसा एबा हौवासा बायदि आखुनि सुबुंजों रायज्लायनाय आरो गनायजाथावै आखुखौ भिडिअआव दिन्थिनाय। बेखौ लानानै गोबां सुबुंफ्रा गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बेफोरबायदि आखुनि हेंथायै गोख्रों राहा लानो दाबि खालामदों। गोबाङानो सोंथि दिखांदों एबा सोंथि खालामगासिनो दं दि माबोरै बेबायदि भिडिअआव दिन्थिखो, गावनि न'खर समाजआ मा सानगोन, बेबायदि गोबां अजद खालामदों रायजोफोरा। बेयो मोनसे मिनिथाव बाथ्रा नङा, बेयो मोनसे दाय। जेबो हेंथा गैयाजासे एमपि मोनफुंनो हानाय बिटिसिनि बारग'सि प्रमद बर'आ रायजो सभायाव एमपि महरै समायखिराखौ लाबाय। प्रमद बर'आ रायजो सभानि पार्लियामेन्टआव बिमा रावजों एबा बर' रावजों एमपि महरै समायखिराखौ लायो आरो बिथाङा समायखिरा लाखांनानै बुङो दि एनडिएजों माबोरै थागोन बेखौ 4 मे खालारनि उनावसो थांखि आजावगोन होनना बुङो आरो बिथाङा समायखिरा लाखांनायनि उनाव गावनि फेसबुक पस्टनि गेजेरजों ओरैबायदि फोरमायबावो दि रायजो सभानि सोद्रोमा महरै बे बुब्लियाव गावनि बिमा रावाव समायखिरा लानो मोननानै थारैनो गोग्गानाय मोन्दों। बिटिआरनि सुबुंफोरनि फारसे साबायखर बावहरो, जायफोरा गावसोरनि गोग्गानायखौ फोथांना लाखिनो, गावसोरनि सिनायथिखौ रैखा खालामनो आरो गावसोरनि लुबैनायफोरखौ जाफुंहोनो थाखाय आंनो बिबान होदों आरो आं बिटिआर आरो भारत सिबिनायनि फारसे आंनि रादायखौ मोनफ्रोमबो हां लानायजों लोगोसे गोख्रों खालामो होनना बिथाङा बेबायदि पस्टआव फोरमायदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एजुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। फिन आरोबाव बर' हिन्जाव खारनाय जाथाय। देग्लायनि रंजालि बैसागुखौ रंजायासै हाबा जाखानाय सासे बर' आइजो रुपा बसुमतारिया मिथिनो मोन्दों बैसागु बोथोरनि 1 खालारावनो हरनि समाव गावनि फिसाय, गावनि गथ' गथाय आरो न'खर गारनानै खारदों। धेमाजि जिल्ला मिंमां ओनसोलनि सुक्रेंबारि गामिनि रुपा बसुमतारिया 33 बोसोर बैसोनि जानाय रुपा बसुमतारिया बैसो उन्दैयावनो हाबा जादोंमोन। बेनिखायनो जानो हागौ फिन खेबसेबाव गावखौ बैसो गोरलै साननानै खारखुमालांदों। खाबु लानानै हरनि समावनो मिथिनो मोननाय जादों बिथांजोआ खारखुमालांदों, जेराव सानै गथ'नि बिमा रुपा बसुमतारिया सानै गथ' आरो फिसायखौ बैसागोआव साननि समाव जाहो लोंहो खालामनानै रंजाहोनानै गावहा हरनि समाव खारखुमालाङो। दायो सानै गथ'आ बिमाखौ नागिरनानै हालाय हाफाय जानानै दं होनना मिथिनो मोन्दों। गुबुन फारसेथिं रुपानि फिसाया
रुपाखौ नागिर नागिर गाबनानै बुङो फैफिनदो नों बिमा जेरावखि थाया मानो नों फैफिन होनना लिंहरफिनदों। आरो जुदि रुपा बसुमतारीखौ सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला 60003197 नाम्बाराव खौरां हरनो खावलायदों रुपा बसुमतारीनि फिसाय हाकिम बसुमतारीया। रायजोनि दाब दाब जायगाफोराव गोबां सिखाव फालांगिरिफोरखौ रायजो आरो सुबुं समाजनि गेजेरजों हमनानै पुलिस बिफाननो गथायसेयावबो आरो आयेन बादियै साजा होबोबाय थासेयावबो आसामजों लोगोसे बिटिसिनि दाब दाब जायगाफोराव सिखावनि उदखारा जोबनानै थाङाखै। बेबादिनो इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजुकुमार नार्जारिनि नखराव सिखावनि उदखार गोबां लाख रांनि सना गहेना लुथिनानै लांदों। सिखावफोरा मिथिनो मोननाय बादिब्ला क'क्राझार चन्द्रपारा गुमगुरियाव थानाय राजुकुमार नार्जारिनि न'आव सिखाव हाबदों। थांनाय हरनि समाव सिखावफोरा रावबो गैयैनि खाबुखौ लाना राजुकुमार नार्जारिनि न'आव हाबनानै सना रुपा आरो गहेनाफोरखौ लानानै थाङो होननानै राजुकुमार नार्जारिया फोरमायदों आरो क'क्राझार पुलिस थानायाव दायो एफआइआर होबाय होनना फोरमायथिबावो। लोगोसे सिखावफोरखौ हमनो मोनोब्ला आयेन बादियै साजा होनो थाखायबो खावलायो राजुकुमार नार्जारिया। गुवाहाटी नोगोरमानि गान्धी बस्तिनि मोनसे मस्जिदाव सिखाव खावनाय दायाव कस्टा रिकानि क्रिस्ट'फार जसखौ खानायनि उनाव मोखां बिजाब एबा फेसबुकआव गोबां सावरायजानाय गोबां फोसावनायखौ दासान्दि नुनो मोनगासिनो दं, जेराव बर' हारिनि लाइमोन एबा सिख्लाजों मोजां मोनोमोन होनना गोबां सुबुंफ्रा गाव गावनि ससियेल मिडिया एकाउन्टआव ट्रल खालामनाय एबा ब्लेम खालामनायखौ नुनो मोन्दों आरो पस्ट खालामगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। बेनि गेजेरावनो बर' लाइमोनखौबो हमनांगौ आरो हमनानै सोंनाय फिन्नाय खालामनांगौ होनना दाबि दैखांदों गोबां सुबुंफोरा। मख'जाथावदि गुवाहाटीनि माखासे सुबुंफोरा क्रिस्ट'फारखौ हमनानै पुलिसनि आखायाव थांनाय सानखालि गथायनानै होनाय मोनसे भिडिअ'आ समाजारि बिजोङाव गोसारदोंमोन आरो क्रिस्ट'फारखौ दासान्दि गुवाहाटी पल्टन बाजार पुलिस थानायाव दोननाय जादों। दासान्दि सोंनाय फिन्नाय खालामगासिनो पुलिस बिफाना। आमेरिकानि नोगोरारि क्रिस्ट'फार जसआ सिखाव खावनाय दायनि थाखाय पल्टन बाजार पुलिस थानानि आवथायाव दङ होनना मिथिनो मोन्दों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।